ब्रैथि सेरफां बान्था 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सेरफां जायख्लं इउनिट क्लाबनि बानजायनायाव रुंसारि प्रिसन दैमारि मुङै खुंजानाय जोलुर गेलेनाय बादायलायनाया फैगौ 28 खालाराव जोबथा गेलेनाय एबा फाइनाल। जोबथा गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ गाजा गोमजा खुंफुंनो साखाफारा जादों जायख्लं इउनिट क्लाबा। लोगोसे मेथाइ खनगिरि महरै बाहागो लागोन इलिसा बर', नितामनि बर' आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया। जोबथा बादायलायनायाव ओनसोलनि एबा रायजो राजा बिथांमोना बाहागो लागोनखौ मिजिं थिदों बानजाय आफादा। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।